बेसेदि मोजां जायगा ना सोरां र' एखेबारे नों बायदि आरोना मिथिंगानि समायनाखौथ' माथो होनो आरो बेफोरबायदि जायगायाव फैयोब्ला साला रागा जोंनाय दङब्लाबो गासैबो बावजोबनोल' गोसो जाखायो आंथ' ओमफ्राय नों रागा जोंगासिनो दाना आंखौ आरे नोंखौथ' गलांहोआबा आङो मासो फाग्लिलै बेलाय नै सोरां मावजि बुन्दा बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि आरोना औ नोंखौ रागा जोंनो ओंखारो आङो बेबो एसेल' नङा बिराद बुरजानो नाथाय मा खालामनो रागाबो जोंबाय थानानै मा जानो जेबो मुलाम्फाथ' गैयाना दे आरो बेखायनो थां निमाहा होबाय आं नोंखौबो बेबायदिखायनोथ' मार मोजां मोनो आं नोंखौ नै नोङो जाखागोन माखौबा एकदम सालाखि ओमफ्राय नंमारगौ दे आरो सोरां नों बेफोरबायदि मायाजों रायलायबाय थाब्ला सोर रागा जोङा जानो आं खायसे जाम्बि जाम्बिखायनो गोसोफोरखौ हमथानानै थाबाय थायो आरो नों थगायनायानो जोबा थगायबाय थायो बिदि नङालै जुरि आंबोथ' नोंखौ थगायाखैब्रा माने रायलायदों आरोना होमबाबोथ' बिदि जेबो रायलायाखैना ओमफ्राय नों गोसोखांबावो बे मायाखौ ना माथो गोसोखांबावनांगौ जाखांलाय गोसोखांलालै बेसेबांबा गोजान जाखाबायना बिदि गैला दे जेबो आरो भेरि गुड होमबालाय आलेलेले सनु ओमफ्राय आंनि नै नोङो नोङो थाम दे होमबालाय रागा जोंथ'ला दे आङो माथो बिदिनो जानांगौ आरोना नों आंजोंल' मोजाङै थाबाय थाबालाय मानोथो रागा जोंनांगौ जाखो आंलाय दाथ' जोंना आबायाबो देरबाय नोंबो थिग जादो बेखायनो नङाब्ला देनां फिसालाजों बुंजानायसो जागोन आफायानो थिग नंखाया आंना होननानै अब्लाना मा जागोन सोरां नोङो होमबा नोंनाथ' इज्जत मान सनमानानो थांजोबगोन माथो ओरैनो हिनजाव सानै लानायनि नाम दंखायो नोंहा देलै बिदि जालाना जेबो बेखायनो थिग थानांगौ आरो रायलायबावलाय नोङो नै नायखा आखाइजोंनो थाव होखागोन आङो आइ दे गोसाखा आंनि आखाइ खिन्थु सिमां नुखाबाय दा बिराद गोसा जाखायोथ' आरोलै नाङालै बिदि आरे बा माथो जोगोनाराबो थाइसे मानि थायनानै दङमोन ओमफ्राय बेखौनो आंहा नायसनदोङाखैना दे मोजाङानो जाबाय ओंख्रि संनो मोनसिगोन ना नङाबाथ' जि सिन्थासो जाबाय थायोमोन आङो मा ओंख्रि संगोन होननानै नङाबा न'आवनो थाइगोमोनानो दङ थाइसे आयु दा मोनायावहाय बेखौनो संनोसैहाय आङो नै ओमफ्रायो आंथ' दखानाव थांनो नागिरदोंमोन दा फैसाबो गैया थांनो ना थाङाबो जादों दादिया बाखि हरबावगोन जानो सिगांनियानो 300 मानि जानानै दङ बेखौनो सुख'नो हायाखै आंहा ओमफ्रायथ' थाङाबाबो उफाय गैयाना जानाय थावानो गैया मारै संगोन आङो र' खेबसे थांथारनोसैहाय आङो नै बाबा सना औ आयै नै मालाय मादैयाबोथ' थांसिगोन दादिजों दाथ' आरो थांखानांसिगोनखाना आयै औहाय आबा उफाय गैया थाङाबाबो मालाय सानाबोथ' आरो गावनि खामानि दङना मेल्लानो दा नोमबियासो हारसिं जासिगोनलाय ओमफ्राय जोंबो थांजोबोब्ला जाया दे आयै आं थाथ'गोन ना साननैसो दे बिदिबालाय आफा थाथ'बानो जाबाय आंथ' आरो थांनांसिगोन बायदि मोनबाय आङो नै आंहाबो अमा मानि दङ नोमबाय जों थाथ' होमबालाय नोङो फिसाला ओमफ्राय आबा फुजायाथ' खाथि फैथारबायानो आयै जों मायबा मायबि गस्ला लंपेन्टबो शपिं खालामा नोङो खालामनायाथ' खालामनांगौमोनलै ओमफ्राय नोंजोंसो थांगोन आङो दे आरो होमबालाय र' साननैसो थानानै थांगोन जोंहा फुजायावबो जि दाम गोसा जायोना बेनोथ' दे हारसिंनो बे दुब्लि बारियावसो फैबाय नोङो ओरैनोलै आयै दसे गोसोफ्रा मोजां मोनना एखेबारे आं बायदि दे आरो नोंबो आंबो ना एकदम गोसोफोराव मायबा मायबि साननाय थाबोला बेफोरानो स्राय फैनानै थाफैयो सिरि गोजोन जायगायाव आंथ' मोजां मोनना आयै औ आफासना औ जेबो नङा दे नोमानि गामिसो दा बेराय आफासना ओरैनो गामियावबो बांद्राय गोबाव थानो मोनासैना नोङो फुजाखौथ' गासिबो नायलांजोबगोन आं आयै दे जागोन दे आरो
ओंखाम जाथ'वा नङाबा फैदो एसे जानोबा आं दानो जाथ'ला खोमालै आयै उखैनाय मोनाखैना आंखौ आयौ हामानोसै दायो जानोसै खोमालै आयै दे होमबालाय दा उखैबा खिन्थाबानो जाबाय थाथ'दे आबा एसे खामानि दं आंहा आबैजों साननैसो बरिया थानोसैलै आङो मोजांबो नाङोब्ला गामियाव थानो बेरायहैनांगौबो जाबायलै गामिथिंबो आयौ दादैयाबा हरगोन ना हरलाथाय मा होनना बिबावगोन आङो नै हाथरखि हा ओं दादै बेखौनो साननैसो फैथाराखैमोन माथो ओं फैथ'नाय जायाखैमोन आङो ओमफ्रायो दादै आं माने जानायनि थावसो लांनो फैदोंमोन जानायनि थाव दे ओमफ्रायो फैसा लाबोखादों दा आयौ दादै माने नाय जुदि नों फैसा लांदोंबा दे लांनो हागोन नाथाय हले फैसा गैयाबा आं हरनो हानाय नंथ'ला आरोथ' बाखि लाङै लाङैनो जि गोबावमानि जाबाय दासिमबो आरो 300 रांखौनो सुख'नो हायाखै नोंसोरा नोंनि नम्फाखौबो बेसेबांबा बुंबाय आङो गैया माथो दासिमबो लाबोनोनो हाया रांखौनो बिदिजोंलाय बोरैथो जाबावनो जोंहाबोथ' आरो नांगौ जायोना औ दादै आं मिथिगौ बाखियाथ' गोबाङानो जाबाय नाथाय अन्नानै बे बारावल' हरदो ना ओमफ्राय आं माबा मोनसे खालामनानैबाबो होथारगोन ओहो जाथ'नाय नंला दे नानि बाखिखौथ' आं हरथ'नो हानाय नंला नोंसोरथ' आरो सिगांनि लानायखौनो होफैनो हाया बिनि सायाव बाखि आरो बाखि लांबाय थाबावो आरो हायोबा बे सिगांनि रांफोराबो थाबैनो लाबोनो नाजादो आंथ' नोंनि नोम्फाखौबो आरो बिसाससो मोनला दे जागोन आदै आं माबा मोनसे खालामनानैबाबो होथारगोन दे नाथाय आं दिनै हरथ'नो हानाय नंला दे गाज्रि मोननो नांला जागोन आदै नोंसोर रांफोरखौ थाब थाब लाबोना होफैफिनोबालाय हरजायो नाथाय दि नोंसोर आरो दो थाहैयोना माथो बुंबावनो आफायाबोथ' आरो जेबोखौनो मावाना आदै बेनोथ' गाज्रि नोम्फानाथ' आरो जौ लोंनायानो दिनसै थाथ'दो होमबालाय आदै आं थांनोसै फैसाखौ गैया आरो बाखियाव बाखि लांफैनो फैबाय थायो माबा गोसोबानो लांफैनो आरो फैसाखौ बारा होआ दादैया माथो जि गाज्रि मोननानै दङ जोंखौ मा खालामनानै आं फैसा होफैबावनांगौ जाखो थावखौबोथ' मोनासै आं न'आवनो थांफिननांसिगोन नै माथो आब' हारसिं मानो देनांगौ जाखो नाङा दे नोंबो हारसिंनोबा देनो हायो अनखौ मिथिबाय आरो बिब' बिनानाव देदोब्रा गोथावसिन जानायनि ना नाङा दे सान आंनो देगोन दे आरो नों नानि नोंबो थानायावलाय नोंहालाय मा खामानि मावनांगौ जेन'बा आब' आं मालायसो आरोना जाम्बि बिदि जायो नामा सोरबा अब्लाबो दाथ' नों गोदान हिनजाव गोदान ना बिब' बिनानावनि अननायखौथ' आरो माथो बुंबावनो ना औथ' र' इसान दे होमबालाय जुलि नोंब'आ जेबो मावहोआनो मालाय नोंखौ औ ओमफ्राय जोंहा गोथाव अनलाजों दाउ खासि जानोसै हाबायावनो बेदर खि बेदर आरो जुरि औ आरो अब्लाबो जाबायानो थादे ओमफ्राय नोंथ' आरो एसे मानसिया थाग्रा जाबावथोसै नंगौना नोंथ'ना आब' मानसियानो बांद्राय फिसाद्राय नालाय दे बिदिबालाय आब' नों देग्रोदो बुङोबालाय आं देफानोसै रा जुरि आयौ गावनाबो जाथाराहाय दासो आं हिनजाव गोदानखौनो खामानि मावहोआखै आरो हौवा गोदानखौ दाथ' आरो न'निसो जाबावबायना र' आं देग्रोनि दे दे आरो होमबालाय नों माया र' नोंखौथ' दिनै देफ्लेजोबगोन आङो एसे गिया माथो आं नोंखौनो आरोथ' सोरां देबियाबो लासै लासै आंजोंसो फैखासिगोन ले आच्छा दे होमबालाय नोंखौ दिनै अन गुन्दैजों देफ्लेजोबगोन आङो आंथ' गिबायसो गिबाय र' फोदसो आंनि सोरांखौ सेग्रा नोङो नोंखौ देखायजोबखानो आङो जुरि एसे लासै लासै देदोरा हा ओं देगोन दे आरो नै बिहामजो जोंथ' आरो थाबाय थानोबो हाथ'ला नोंसोर उनाव फैबाय थादो जों थांथ'नोसै बिदिब्ला आयौ ओमफ्राय थाबावबानो जायोमोन आइमोनहा न'आबो खालि जाथारोहाय उफाय गैया
जोंहाबो थांनाया थांखासिगोन अब्लाबो दायो मोनाबिलिसेयावसो थांनो हागोन जोंबो थांबालाय औ हा नङाबालाय माथो नै आइ बिदिबा दायो नोंसोर जमा फैदो दे जागोन आयै नै आबौ जायख्लं आबैया थांनोसै नै आबौआबो थांसिगोन नों थांथ'वा न'आव थांथ'वा आयु हामानोसै आबौ नोंनो आं दानो थांनो बादो हाबा जानो मोननानै मोजांसो मोनथारदों खोमा आइ उन्दैया आं मोजां मोनदोंथ' दे आबौ दे बिदिबालाय बिदिबा नों जोंजों थांथ'ला नोंसोरजों थांथ'लाथ' आङो आबै इलिसालाय बोरैथो हामाथो दाबो फैदिया जानोथाय ओंखारगासिनो होनदोंमोन माथो इलिसालाय उनाव थांबाबो जायोमोन ना बाव सोरां मालाय बिबौ बिबैजोंसो थांफायोनो औहाय दे थाङोबालाय लांफानोसै दे होमबालाय थाथ'दो बिहामजो जों ओंखारलांनोसै उनाव फैदो होमबा नोंसोरो ज'नो आइ दे जागोन आयै नै बाबा थांनोसै ना आबै आबौमोना हनै अखासो हालायगोनदां आयै हनै देहाय हायोबा हाथोसै ओरैनो सान्दुं दुंबाबो दुंद्रायथारो गैला मालाय थांबाय आबै आबौमोना ओमफ्राय जों थांथ'वाना आयै नङाबा जों दायो थांनोसै दे होमबालाय सिङाव थांसैलाय आंबो थांबानो जाबाय आरो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ नायस्रायखाबावसै आं गोसो बुंजासे नायनानै लाखाबानो जाबाय आरो जोंहाबोथ' थांनाय सम फैबायानो नालाय माथो आरो जेरै इमे मिन्थिया मानोथाय गोसोआनो बोरैबा मोनगासिनो आंनिया मानोबा जानोथाय ना माबाफोर प्रब्लेम जादों ओहोथ' बिदिथ' जेबो प्रब्लेमबो जायाखै अब्लाबो सोरांखौ लानानै बेनोथ' आरो खार'ना मायाजों रायलायफिनग्रा जादोंहाय बियो नङा थानायनिफ्राय थानाय बेसेबा गोबाव थाबायना अब्लाबो दासो रायलायफिननायखाय एसे बोरैबा मोनदोंहां मानोथो रायलायफिननांगौ जाखो बे मालाय ओमफ्रायथ' मायाजोंथ' थांफिननाय नंलाना बियो हो मानो थांलाबायनांगौ जाखो बारा बिसास मोनलायलाङाहां दे जेबो सानना नोङो बे आरो बिदि खालामखाला जेबो औ खालामाबाथ' मोजाङानो होदो न' सिङाव गोसोआ मोजां मोनाखै आंनिया